थबाय दा माइरंखौ जावखांबाय आरो ओइ दालाय थामा बेसेबां फवा एम्फौआलाय खनथाम लेरनो हादोंना हायाखै दे होन दे हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम लायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर नानिखौ स्कुलाव लांसै आरोना थबाय थादो 8:30 जानोसै जल्दि लानानै थांसै बेनिफ्राय अबेबा थाङा ना दिनै अखा हां साथा लानो नामा र' सनालि र' साथा लानि रे दिनै थान्दाथार अखा हांनो जुदि अखा हाना होयो सेस गारोना साथा लानानै थांनि र' बावगारदों साथाखौ लाबाय दिनै प्लास्टिकआव सोना लानोसै र' 8:30 जाबाय जल्दि थांसै टट'आव गाखोबाय जोङो नै नानि जानो 8:30 जालायबाय दिनै एसे लेट जाबाय ओंखारनाया मैया थाब ओंखारलांदोंमोन थाब सहैयो नालाय थांसै थाब सहैगोन 9:00 फैगासिनो नालाय एग्जामा मोजाङै लिरगोन लिरा होनदा लिरगोन दा मोजाङै लिराबा बुगोन सोर बुगोन मोजाङै लिराबा सनालिया बुजागोन पानिसमेन्ट दङ ना ओमफ्राय मामियाबो गस्ला लाबोआनो मोजाङै लिराबा मिथिखादों दा खाजाबो जेबो लाबोखायानो बिमाया गस्ला माबा मोजाङै लिराबा मिथिदा एग्जामखौ मोजां होना होआ गैजा थांबाय थानोसै गुसुथार दिना अखा हानोबो हागौ एकदमबारे खोमसि थान्दाथार आरोना बारबो बारदों गुसुनो सनालाय नैबे आंखौ मोजां मोनथार सोदावबाय थादों होनबा जोंजों लोगोसे दङ बे प्लास्टिकआव सोनानै लाबाय आङो स' नै हाइरड गाखोफैबायानो दाउरि दाबा मोनबाय मंगलियान दाबा थांनोसै स्कुलसिम नै दिना नुदोंना एकदम माने खोमसि सिरिनो बार बारदों गुसुनो थान्दाथार औ नै देनांहाय स्टेट बेंकआ बिथिंजायसो जागोन आरोना औ सान मोनानायावनो सिखारदो सानैबो समान सिखांखादोंना ट्राफिक गारियानो मेरलाथार दिनै हाइरडआवहाय मोजाङालाय ओइ बे दुब्लि बारिनि बिबारखौ मोजां नुदों आरो थान्दानो बापरे दिसाय थान्दा जे आखायानो गोजांबाय गुसु नालाय ओंखायनो गोजांदों आरोना दाहाय गानगोन आखाइ सोग्राखौ गाननाङालै बै एग्जाम होनायाव लिरहोआना माबायाना गानहोआना नै फुख्रियाव ना दंना गैयाथाय मिथिला दैयानो रानजोब्बाय अखासो फैगौ जाजोब्बाय खोमा नोंलाय बबेयाव नुनाय नाखौलाय मोसलियाव दुगै ना बोथोरा बोरैबाथार बिदिबा एकदम माने बालुलुनो जोंनि नैबे गसाइगाव मेन टाउनावहाय दाबो अखायानो हायाखै आरोना खेनसेबो ओमफ्राय गसाइगावआवनो आरोना मेरला जायगा दंना बिदिनो फिसानो बेफोराव अखाया हालाजोब्बाय औ मिथिया दिनै थिग गैया गेरेन्थि गैया हानोबो हानाय थांबाय बयबो थांबाय बैलाय बेबो दासो थांगासिनो दं नै दादाया नैबे KG 1 KG 2 नि जागोन बे गथ'आ नार्सारि नङालै बे KG 1 नङाबा KG 2 सो जागोन खोमा जागोनदां होनदां लोगोफोर लामाखौलाय माथो देखायबाय थानो सानफ्रामबो बे लामाजोंनो फैखायो स्कुलाव डाइरेक्ट थांग्रोनोसै ओमफ्राय दा बेयाव लोगो मोनहैसिगोन आरोना आङो गेरेन्थि गैया जे स्कुलाव भिडिअ खालामगोन खालामा बोरैबा मोनो आरोना स' थबाय थादो होनबा थांग्रोनोसै स्कुलसिम स्कुल मोनथारसै आरोना नै मोनफैबायानो होनजाबाय গ্যারেন্টি না ওদের এক্সাম হইতেছে না যখন মানে লেখা শেষ হবে তখনই ছাড়ে দেয় 10টার দিকেই ছুটি হয় ওদের এমনি হলে তো 11:30টা ওরা জলদি লেখা যে হয় বেশি নাই না কিবা গিলা কুইশন গিলা খালি 2টা 3টা बेसेबां फवा एम्फौआलाय 50 लायो 100 थाखा जि मोजां 50 थाखा होनदों 50 थाखायाव सानहा हाय नै मैगङा लकेल मैगंथार लादोना लाया फाग्लिया मैया बाजारनिफ्राय जा बुरजा लानानै दंखायो मा हरै एम्फौ जानो होलाय आं जाया आं एलार्जि जायो आं सोंदोंसो बेसेबां जायो लाया मैगं लायो सोरबा मैया जोगोनार बिबार लांनाया दावदैजों नोगोर एवना जाहैदां 1 लिटार लाखाबाय दा आंबो मैया 1 लिटार लादों
इला बेयावबो गाइखेर दंबावो मोनबाय गाइखेरा आंनाव फिसा गैया 1 hour later. गबाय दा लेरनो हादों ना हायाखै दे होनदे थांबा लेरनो हादों ना हायाखै दे होनदे Thâu gबाय नानि ना लेरनो हादों ना हायाखै दे खोन्थासाय लेरनो हादों हाजोबदों दा मा लेरनो हादों ओमफ्राय ABCD सदा ABCD गोरा ओमफ्राय सानखौ बानायहोदों नामा बानायहोआखैना बिसिना एगजामानो मैया दिनै जेखौ होनांगौमोन बेखौ मैयानो होखादों आरोना बेखायनो दिनै होआसै मिथिला सिलेबासाव उल्थां फाल्थां होदों बिसा मानोबा बिदि होदों स' न'सिम थांनोसै टट' लाबाय लामाया संख्ल' मोजां नङा दिनै आलदा लामाजों फैबाय जोंहा कर्टनि लामाजों मायाव मानोसै हमथा दे हमथानांगौ फाख्रिफ्लाङा दे नुदा गिदिरखानाय भुत थाग्रा भुत मोदाय थायो मोदाय थायो बेयाव थायालै बेयाव मानसि थायो औ फैयोथ' आरो मोनानायाव हारसिं फैजाया भुत फैयो मिथिबाय हा गियो हारसिं फैगोन नामा नों टपिकखौ मानो फुनाय नोङो गोलोमदों माथो मानसिफ्रालाय गोलोमाखैलाय नोंहासो गोलोमबाय मेजेम बरहा जेबोहा ब्रेडखौ जाजोबदों गोथाव मोनदों हारसिं जादोंना सोरबाबो जाफादों सिरिनाबो जाफादों ए दे राननानै जानांगौ ना गोथाव मोनदों दा नोङो ब्रेडखौ दे कट मोनबाय दे नों सामसजों दे लोगो जानानै जादों देहाय दे जेबो नङाना माथो लोगोसोना जाहोलायनांगौ औ नों लोगोसोना रानलायनानै जानांगौ ना बयबो हाब्रु बिल कटआवहाय बिराद डेभेलप जाबाय आरो दखानानो लिरनो हादों सोर लिरनो हायाखै थारियासा लिरनो हादों हायाखै बिसिदों माला बिसिनाय लेखाखौलाय नंगौना नङा जाखोसै नंगौ आंसो साबसिन बायलेफोर सोरनि लेखाखौ बिसिनाय नै बे इथिं नङाथ' आदै बै बासटेननि इथिङावसो होनदों आं ए नङा ओहो बासटेननि इथिङावसो होनदों आं माने जोंना न'आ बेयाव नालाय इथिं कलेजों नालाय देहाय दे ओमफ्राय लिरनो हादों ना हायाखै थारियासालाय लिरनो हायाखै ओरैनो जिरायनानैसो ए आच्छा हारिमाया लिरनो हायाखै एगजामाव ए ओमफ्राय नोंथ' लिरनो हाखादों दा थगायखायाखै दा थगायदोंबा लिरनो हायाखैबा आं गाबोन मिसिनाव सोंगोन मिसा लिरनो हादोंमोन मिसा आं सोंनोनो मोनाखै मिसिनाव गाबोन सोंगोन बावबाय दहाय हाबहैयासै नालाय आं र' गाबोन हाबनानै सोंगोन आं ओमफ्राय हायाखै होनबाथाय आं मामिनो खोन्थाहरखाबायसो गस्लाखौ दालाबोथों मामिया आरो आंबोथ' अनखाया खाजाबो बायनानै होखानाय नङा आङो मिथिदों दा लिरनो हायाबा मोजाङै लिरखा दे गाबोनबो दाहाय बुरजा फरायहैनांगौ अके हा न'आव लिरनो हादों होनदों मिथिला गावसो मिथिगौ लिरनो हादों ना हायाखै न'आवलाय हादोंमोन हानाया ओमफ्रायो स्कुलावबो हाखोना हादा बावोबोना उन्दैफोरा गेरेन्थि होनाया माबे मिसा गावनि टेबोलाव दोनदों आं लिरनायखौ नों लिरनायखौ मिसा गुरगाल होनदों ना होनाखै होनाखै हायाखै आं गावहा नोंखौ होनाखै आदै आं लिरनायखौनो गुदगाल होनाखै सोरखौथ' गुदगाल होनाय केडिउसखौ बुरजा हादों दां मालाय केडिउसआ बेखायनो गुदगाल होनदों मा बिसिदोंसो ओमफ्राय नों बिसिनो खोन्थादोंना खोन्थायाखै लेखा बिसिनायखौलाय बावबायसो
मिथिला बेसेबां हाखो गावसो मिथिसिगोन आरोना थांबाय थानोसै न'सिमहाय बे एगजाम जोब्बानो फैगासिनो दंखायो जोंना जोबखानोसै जोबखानोसै ना एगजामा 29 नै मोसौआ जोबखानोसै होनदां मोसौआ फाननो लांगोन खोमा ना मारै जाखो मोसौखौलाय बे फिसायालाय मानो गिदिरबाय नालाय ओमफ्राय बोरैबा बोगथिंबायबा मा जानांगौ जाखो सोरो मोसौखौ होनदोंहां बे रिक्साया रिक्साखौ होनाखैबा बे दादाया मोसौ लाबोबाय थादोंना होनदों आङो बोरैबा मोसौआ बोलांबा मा जानांगौ जाखो होननानै औ रंगिनामोननि गामि न' दिनैलाय मानो बानाय दिनै बानाय फैखायाखै बायदि जोंबो फैयाखैबा रंगिनाया बबा जानो रंगिना दहाय नायबाय खोमा मिन्थिया मा सोर फैदों रंगिना लोगो जों दसे सिनायो नोङो लोगोफोर स्कुल गबाय न'सिम मोनफैबाय नै न'सिम माने न'आव मोनथ'वाखै गलि मोनफैबाय आरोना जोंनि भारा स' थांसै न'आवहाय ओंखाम सङाखै आङो ओंख्रि दंखायो ओंखाम संहैनोसै थांनानैहाय नै दैयाव थाबायनोसै होमबा लोगोफोर न'सिम थौबाय थादो कफिखौनोथ' मानो खुनाय गुसुआव हाजेवआ दा खारगोलैयो गोलैनायखौ नुवा मानो खारनांगौ जासुलि जानायल' नोंसोर दा जानायल' था न'आव थांग्रोनोसै 2,000 years later. स' लोगोफोर दहायो आङो ओंखाम जाखांनानै फैनानै ओंखाम ओंख्रि जाखांनानैहाय दसे रेस्ट लाबाय थोरसि लथा सुबाय ओमफ्राय खानाया थेबनाय जायासै ओमफ्राय जाय नानिनि ड्रेसबो दंमोन नालाय ड्रेस आरो जुथायाबो गुफुर ना खेनसेल' गानजायो मैला जाजोब्बाय मोननैखौ सुनानै लाबाय आङो स' ओमफ्राय दसे रेस्ट लाबाय मबाइल नायबाय भिडिअ सिडिअ बेनिफ्राय आंहा माइरं जावनांगौ दं मैयासो आं माइरं लाबोदोंमोन ना बासियाखै आरोना बेखौ जावनांगौ दं बेखौ एसे जावनानै लानो र' मा जाखो मोनबाय मोनाखै सेराव गाखोनो हाया एसे बासिनानै लानोसै बेनिफ्राय खामानिफ्राथ' बिदिनोसै मावबाथ' ओंखारखायो बहुद खामानि दं बाट नायनोसैलाय दिनैबो मा मावनाय जाया ओमफ्राय जे दिनैनि दिनानो गुसुथार एसे अखाबो हादोंमोन ना ओमफ्राय बरिं मोन्दों बोरैबाबो मोन्दों सिरि खालि दाउफोरल' केके गाबनाय खोनागासिनो दंना नोंसोरबो साइडआवहाय स' ओमफ्राय बिदिनो आरोथ' टाउनावथ' रावबो थांलाय फैलाय बिदि गैया जाय सोरनिबा जेनेबा क्लस बा सिनायनानै बिदिनो थांबाय जिरायबाय आंथ' आरो रावनावबो थाङानोसो मिथिखायो नङा होमबा लोगोफोर आं माने रावनावबो थांनो मोजां मोना मानोबा थाङो र' एखमबा थाङो बै आइमोनावहाय खिन्थु आरो बांसिनानो आङो थांनाय जाया मानो होनब्ला खामानिबो थायोना न'आवहाय आरो हारसिं मानसि आङो सोलाबा जायो बेनि थाखायनो आङो थाङा आरोना बांसिनानो जेरावबो स' जावनानै लानोसै एसे माइरंखौहाय माइरङा बायनाय माइरङा हाथायना ओरैबायदि लेथ्रा जानो आरो सिथायखानाय मोनसे भिडिअ खालामदो दा माबायदि जादों जावनानै लानोसै एसे आवाज खोनादों बाला थायो आरो माने जा माइ गाबबो दंसैयो आरोना माइरङा दिनै जोंना रायजोआवहाय हाबा दंमोन आरोना एकदमबारे ओरैजाय बाक्सा नामा सिमलाथिंजाय हिनजावलायनांगौ दंमोन ओमफ्राय लेंदोंमोन रायजोनि मानसिफ्रा दिनै मैगं फाननो आरो आंहा सोलाबासै आरोना फुङावहाय मानो होनब्ला आंथ' फुङावनो संनानै ओंखाम ओंख्रि संनानै नानिखौ स्कुलाव लायनांगौ आरो नेनानै लाबोनांगौ ओमफ्राय ओंखामखौ संनाङा दे आं ओंख्रि संलाङो दा आरो फैनानै संना जाफैफिननांगौ उन्दै गिदिर सुनाय मानाय आरो न'नि खामानि फारसेथिं बिदानि बिदि दङ बाट आङो सोलाबासै आरोना थांनो हायासै ओमफ्राय
ओमफ्राय ओरैनो गावसोरबो होनलांखादों आं खोन्थाहरखादों नालाय एग्जाम दं आं थांनो सोलाबगोन ना सोलाबा गेरेन्थि गैया ओरैनो सोलाबा जानो हागौ बिदि होननानै गावसोरनो आरो जेनेबा थांनो सोलाबा सोलाबासै मैया मोनायाव नामा दाखालि मोनायाव फैदोंमोन आरो दा लिंफैदोंमोन दिनखालि गेस सफैदोंमोन दाखालि मोनायाव दिनखालि आरोना मोनायावहाय ओंख्रि संगासिनो दंमोन आरोना अरावहाय आङो गेस संनायाव माने अरावहाय संदोंमोन होननानै संदोंमोन आरोना ओमफ्राय माबायावहाय गाबोन समफोरहाय आरोना रिसेपसना थांनो रिसेपसनाव लामाखौ बेलाय संनो बिदिनो Lagi main musik ini nak. Tunggu. Jadi aku mau tahu juga. Đừng có lo vui với mình sao mà. Papi, aku nggak ada bina. Nah, थाबाय थायाना bukan lagi bina cuma. सल'खौफोर आङो जावनानै लागासै र' दा दसे उनावहाय लोगो मोनगोन जल्दि जावनानै लानोसै नङाबा दा लेट जागोन ना मोनागोनबो ओमफ्रायो दिनाबो बिराद गुसु आरोना आङो दा खामानिफोरखौ मावग्रोनानै लागासै ओमफ्राय दसे उनाव लोगो मोनगोन र' Papi dia juga gini. लोगोफोर आं माइरंखौ जावखांबाय आरो ओइ दालाय थामा गेलेदो सानदों Ambil gini aku biar. मा फाल्थु खालामबाय थादों Ambil. माइरं गोलैनायखौ मानो नायखायो बे माइरं लोगोफोर जावखांबाय आङो माइरंखौहाय जावनानै लाखांजोब्बाय मा जादों Aku makan bono. Kau papi. दुगैनोसै आङो ओइ दुगार फुगाव लेथ्रा बेथ्रानो Lihat papi. Papi, empat from dia. देग्रा दुगैगोन लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बांद्राय गोलाव खालामला ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन ना लोगोफोर बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार ओमफ्राय मोनसे खोथा जायो लोगोफोर जाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होलायदो बाय बाय